सानफ्रोमबो अखा हायो दालां मबाइल खेंब्लानो मिथि नार्जारि नायनो बासै जों दैबानाजों हाजार हाजार थैगासिनो दं खस्थ' मोनगासिनो दं बिसोरो मिथियाखै गावसिनि भाइराल जानानै हाबा जालायनायनि नागारनायनिसो मुखुब मेहेरजोंसो लोगोखा जोंबो मेहेरा जेरै सासे मानसि मोजां मानसिजों सापर्ट खालामनानै बुंदों बेबायदिसो बुङो जोंबो सापर्ट गैया जों बै गारलाय लालाय ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों नामा दावराव गारलाय लालायनिसो सोलोंनांगौखिनि संसार जानाया बोरै हाबा होननाया ओरैनो नङाथ' दानो लागोन दानो गारगोन बिदि नङा गथ' गोरलैफोरनि बायदि खमसे खम बर' नालाय बर'नि हाबा लानांगौमोन आरो हाबा लानायानो थिंग्रिंग्रिं नुखादों जोङो सानसेलाबो नागारफिनगोन सानखादोंमोन जों बे हिनजावखौ जामारथारबाय जों साननायानो आखल आखुफोरखौबो सोलायलांनांगौखिनि होबाय लादु जानाया दायाखौ सासेनावल' जाबसिननानैबो जायाना गावबा गावनावबो थायो दाया गावबा गावनावबो थायो सोरबा हौवानावल' आरो हिनजावनावल' जाया दाया सानैनावबो थायो आयौ अखासो फैबावगौ नै माथो लामाफ्रानो हाब्रु जाजोब्बायमोन लामा फोसाबनांगौ आरो अखा फैबावबाय नै मादो अखा बेसे अखा फैयो नै दाउफ्राबो खारजोब्बाय अखाजों गाज्रि जाजोबखाबायनो आरो अखा फैबावबाय मानो अखा हाबावखो दे आयै एफा मोजां बोथोर जाबायमोन अखा हाबावबाय नै बिदिनो मानसियाबो महर मोजाङा आखला आंजां जायो महर मोजांखौ दालाखा सेंग्राफोर दानसोजोबना होबाय नै दा हले थगायग्रा गोजासो जायो माथो फट'लैनि आब'आ बिदिनो बुङो नै आखलाव अनदाया गोसोफ्राबो अनदाया महर मोजांफ्रा बेबायदिनो नै बोथोराबो एथ' मोजां जाबायमोन सान्दुं दुंहांलायबायमोन नै अखा हाबावबाय आंना दख'नायानो रानासै नै बोरमाफ्राबो खाबोजोब्बायसो नै साथिबो रानो दख'नाबो रानो नायदो बोरमाफ्रा खियो सोर खियो खासि गोजासो आंनि बोरमा खासि खालामबाय बावाखै दाख्लिसो खालामदों खासिया बेसे अखा सानफ्रोमबो अखा दुखुसो मोनलायलांसै आं बेस्राफोर जायफ्रा दैबाना जाजाबाय बिराद खस्थ' मोनबाय जिउ गोमानांलायबाय सोरबोजों थैबाय जोंबा नै बिराद खस्थ' मोनबाय औवानि दालां दंमोन बेबो गैला दैया बुखाना लांजोब्बाय नावजोंसो थांलाय फैलाय खालामनांबाय दाना नै आथिंफ्रानो दिगुन जाजोबनायसै नै आलौ जोबलायसै आथिंफ्रानो